आफा आंना कर्सआबो जोब्बायमोन आरो इन्टार्नशिपआबो जोब्बायमोन। रिजाल्टखौ माब्ला मोनगोन? माब्ला मोनो आंथ' बेखौ बुंनोनो हाला। नों मा खालामनो सानदों बिनि उनाव? आंथ' दा चेम्बारखौनो खुलिनो सानदोंमोन आफा। गावनि चेम्बार? नोंथ' साख्रि मावनो हायोना? साख्रिखौनो माव। नोंनि माथो खालि बिदिल'। नोंलाय माथो बुङो बिमा? गथ'आ रागा जोंनानै थांबाय। बैसो जालायलांबाय बिजामादै मोननो सम जाबाय। बेथ' नंगौ। सोरबा फैदे। नाय नोंथांमोन हाबबा दे फै जिरायदो। नमस्कार खुलुमबाय। दे जिरायदो। जोबोद मोजां मोनबाय आं फैनायखौ। आंबो सानदों मोजां मोनखागोन नाथाय गोसोआवसो दुखु थागोन नामा। मा सिनायलाय जोङो एखे उन्दै समाव एलपिनिफ्रायनो फरायबोबाय हाइ स्कुलसिम। आं दुखु मोननाय गाज्रि मोननायनि मा खोथा थानो नोंथांजोंलाय? खोथायाथ' नंगौ नोंनाया। बिमा सा माथो जाखो? नोंथां लोंदो लोंदो। जाबाय। होमबा नोंथां खामानि लाना फैदोंमोनबा बे खोथाखौ बुंदों। माने नोंथाङाथ' मिथिखागौ बयबो मिथिखागौ जोङो आरो दासो बुंलांबाय नोंथाङा गोदोनिफ्राय जों खियाखलायनाय बेनिखायनो नोंथांखौ थोंजों बिसास खालामनानै खोथाखौ माबा मोनसे फाइनाल खालामनो होनना फैदों नोंथां। आच्छा मा? माने खोथा ओरै जाहैदों नोंथां। आंना फिसा साख्रि मोनथारसै। नंगौ नामा? बाब बिराद मोजां खोथा। ओंखायनो नों 10,000 रांनि दरखार जाथारदों। दानि जुगाव 10,000जों साख्रि मोनबावसै। बे 10,000जोंनो जागोन होननानै बुंदों जाहैबाय। नोंथांना जुदि फिसालानि साख्रिनि थाखाय बिदि हाखा दावरा जादोंबा आं नोंथांखौ मदद खालामगोन। आदाया बे खामानियाव फैदों होननानै आङो थिग रोखा मिथियामोन दा मिथिबाय। आच्छा आंबो एसे दरखारमोन। माने आंनिया हिनजाव थैजाबाय आंहा। हिनजाव थैनायनि बे बोसोरखिया श्राद्ध। दुखुनि बाथ्रा दे। बोसोरनि श्राद्ध होनो गोनां दंमोन। आंथ' गरसेबो गैथारा। हायोबा एसे होमब्ला नोंथां हायोब्ला एसे गोजौआव नारखोबावनानै सानदेरना हरदो। जुदि गैयाबा गैया गैथ'आबाबो जेबो नङा। सिगाङाव जेसेबां बिदों बेखौनो लांदो। नोंथां एसे गोबावजों फैबाय नोंथाङा आरो बिथाङाथ' आंनि गोदान सिनायनाय आलासिबो जाबाय। ओंखामखौबो जालांदो ओमफ्रायथ' बे ओंखाम जासान्दै मासान्दै लाउन्जआव जिरायहैनि मोजां गाज्रि सुखु दुखुनि खोथा सावरायहैनि। अनजालि बहा थांनो? आंहा टाइम गैया दिनै। आरे एफा गोबावनि उनाव दिनैसो नोंखौ लोगो मोनबाय। अनजालि रथ'लाय। अनजालि रथ'लाय। नों दिनै मानो आंखौ सिया खालामदों अनजालि?
हगार आं दायो जोबोद टेनसनाव दङ अ बे बाथ्राखौनो नोंहा थाब खोन्थानो हाया नों जेबोखौनो बुजियाबा दे बुंदो दानिया मा टेनसन आं बुङा अनजालि हगार सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै मिथिया नामा नों आंनि अननाया नोंनिल'खा मिथिया नामा नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै गोरोन्थि जादोंब्ला अन्नानै आंनो खिन्थासना गोरोन्थि जादोंब्ला निमाहा हो अन्नानै आंनो खिन्थासना मानो थायो नों सिरि सिरि मानो खालामो नों एरा एरा सना नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै नोंनि अनगा सोरथो दंबावो आंहा नोंबो मुगैबायब्ला नांला आंनो बे जिउखौनो नोंनि अनगा सोरथो दंबावो आंहा नोंबो मुगैबायब्ला नांला आंनो बे जिउखौनो बिखा नोंनि मेगनाव मोदै नुब्ला दोहो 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 खामो बिखा नोंनि मेगनाव मोदै नुब्ला फाग्ला बायदि बायदि सानफ्लाङो सना नों सैया खालामोब्ला सना नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै
सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै मिथिया नामा नों आंनि अननाया नोंनिल'खा मिथिया नामा नों नङाबोला आंबो थाया सना नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै गोरोन्थि जादोंब्ला अन्नानै आंनो खिन्थासना गोरोन्थि जादोंब्ला निमाहा हो अन्नानै आंनो खिन्थासना मानो थायो नों सिरि सिरि मानो खालामो नों एरा एरा सना नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै Mohor ke sabla bani mani